अदालगुरि जिल्ला स्पर्ट्स अफिसारनि बानजायनायाव अराङाव बगेश्वर बरुवानि जोनोम सान एबा अभिरुचि क्रीडा दिवस सान फालिदों। जिगुजौ 66 मायथाइनि एशियान गेलेनायाव 800 मिटार खारना आसामनिफ्राय गिबि गल्ड मेडेल मोननो हानाय अर्जुन एवार्ड आरो भारतनि बारग' एथलेटिक कोच बगेश्वर बरुवानि जोनोम सानखौ मान होनानै अदालगुरि जिल्ला स्पर्ट्स अफिसारनि बानजायनायाव आरो अदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि हेफाजाबाव अराङाव हाफ माराथन खारनाय होनानै अभिरुचि क्रीडा दिवस सानखौ फालिदों। गासै 30निबो बांसिन लाइमोनफ्रा बगेश्वर बरुवानि जोनोम सान एबा अभिरुचि क्रीडा दिवस सान फालिनायाव बाहागो लायो आरो अदालगुरि जिल्ला इउपिपिएल लाइमोन गांखंनि नेहाथारि कुमार बर'आ हाबाफारियाव बाहागो लानानै जों कम्पिटिशन हिसाबै बाहागो लायाखै, बगेश्वर बरुवानि जोनोम सान एबा अभिरुचि क्रीडा दिवस सान फालिनायखौ मान होनानैसो बाहागो लादों होनना फोरमायो। बिराद मोजां मोनदों आङो, माने मा बुंबावनो आरो आं सानाखैमोन दिनै पास जागोन होननानै, होमबाबो गामिनि मानसिफोर बुंनायखाय आं फैदोंमोन। ओमफ्राय 21 किल'मिटाराव आङो फार्स्ट माराथन जाबाय, फार्स्टआव फैबाय आरो बेनो बिराद मोजां मोनबाय दिनै खारनानै। आंनि नामा जाबाय आदिप ममेन। दिनै आङो मोनसे बे माबाखौ मोनबाय, ओमफ्राय प्राइजखौ मोनबाय, ओमफ्राय आरो 7000 फैसा मोनबाय आरो ओमफ्राय दा सार्टिफिकेट मोनगोन ना, मोजां मोनदों बेफोरखौ मोननायखाय। दा आंनि फार्स्ट बेनो माराथन होनाया बेनो। साख्रि बाख्रिनिफ्रायथ' आङो आसाम पुलिस, आसाम कामोदि बेफोरनो एप्लाइ खालामदों, बेफोरनो प्रेक्टिस खालामदोंमोन। माराथन होनानैथ' खाराखैमोन आङो, ओमफ्राय गामिनि मानसिफोर बुंनायखायसो आङो फैदोंमोन, ओमफ्राय बिसोरनि जुर होनायखाय मोनखागोन होननायखाय आंबो बिराद गावनाव बिसास खालामनानै कनफिडेन्सआव फैदों, ओमफ्राय फैनानै खारनानै मोनखाबाय। बेनो आंनि फार्स्ट। दायो दिनै अर्जुन एवार्ड एथलेटिक भगेश्वरी बरुवानि जोनोम सान, बेजों लोब्बा लाखिनानै आसाम सरकार बा बिटिआर सरकारा स्पर्ट्स डे जेरै उदजापन फालिदों। दा बेहाय उदालगुरि जिल्ला स्पर्ट्स डिपार्टमेन्टनि बानजायनायाव उदालगुरि जिल्ला इउपिपिएल आरो रौता ब्लक कमिटि इउपिपिएल लाइमोन गांखंनि हेफाजाबाव दिनै अरांनिफ्राय माजबाद आरो माजबादनि अरांसिम जि माराथन 21 किल'मिटार माने हाफ माराथन खारनाय बादायलायनाय जों होदोंमोन आरो जों हेफाजाब खालामदों। दा नुनो मोन्दों जों बेहाय बे रौता आरो माजबाद ओनसोलनि गोबां जाखांफुनाय सेंग्रा बिथांमोना, लाइमोन बिथांमोना फैनानै बाहागो लाफैदों आरो दा बिथांमोना बेखौ कम्पिटिसन हिसाबै लायाखै। दा जोंनि जेसेबांखिनि दिनैनि बे माराथनाव बाहागो लाफैनाय लाइमोन सेंग्राफोर, दा बिथांमोना अर्जुन बान्था मोनगिरि भगेश्वरी बरुवानि जोनोम सान, दा बेखौसो मान होनानै बिथांमोना स्पर्ट्स डे जिथु फालिदों आसाम सरकारा, बेखौ मान होनानै बिथांमोना बाहागो लाफैदों आरो बेनि गेजेरजों जोंनि जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोनखौ इनकारेज होनाय थांखिजों जों जुदि गासैबो जुदि फिट थायोब्ला जोंनि रायजो, जोंनि देश गासैबो फिट जायो। दा बे लेखायै जोंबो बे लेखायै जों खामानि मावदोंमोन, जों खावलायदोंमोन आरो बे सेंग्राफोर फैनानै बेयाव बाहागो लाफैनानै हाबाफारिखौ जाफुंसार होदों। नै आसामनि मुंदांखा गेलेगिरि भगेश्वर बरुवा बिथांनि 84थि जोनोम सान आरो बेजों लोब्बा लाखिनानै आसामनि अभिरुचि खेला गेलेसान हिसाबै फालिनाय जायो आरो बेजों लोब्बा लाखिनानै बिटिआर गभर्नमेन्टनि बानजायनायाव उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशन बिथांमोननि दैदेननायाव नैबे अरांनिफ्राय माजबादनि महामाया मन्दिरसिम 21 किल'मिटार हाफ माराथन रेस होनाय जायो आरो बेवहाय दिनै फ्राय 32 जन सुबुङा बाहागो लानानै मोजाङै बेवहाय खेलाया जानानै थाङो। बेवहाय जोंबो उदालगुरि डिस्ट्रिक्ट इउपिपिएलनि जानानै आफादगिरिनिफ्राय लानानै जों गासै आरो उदालगुरि डिस्ट्रिक्ट इउथनि साफ्रोमबो बिबानगिरि बेवहाय बाहागो लायो आरो बे हिसाबैनो दिनै बे खेलाखौ मोजाङै खुंफुंनानै गोजोननाय मोन्दों। आसामनि बेबायदि मुंदांखा गेलेगिरि भगेश्वर बरुवा बिथाङा नोंथांमोना मिथिगौ आसामनि गिबिसिन गल्ड मेडेलिस्ट बिथाङा एशियान गेमावहाय 1966 आव बिथाङा गल्ड मेडेल मोननो हादोंमोन।
आरो भारतनिबो बिथाङा एथलेट आरो कचारमोन आरो बेबायदि बिथाङा सासे मुंदांखा गेलेगिरिमोन आरो बिथांनि मुङैनो दिनै अभिरुचि स्पर्ट्स डे हिसाबै सारा आसामाव फालिनाय जायो आरो बे हिसाबै दिनै बे खेलाखौ फाथिबाय मिजिंथिदों दिनै बेजों लोब्बा लाखिनानै जिखिनि इभेन्ट्सखौ बेयाव फाथिनाय जादों जों अदालगुरिया दिनै माराथन होदों बिभिन्न जिल्लायाव गुबुन गुबुन इभेन्ट्स बिथांमोना फाथिदों बे बिथिंखौ नोजोर होनानै जोंनाव मोनसे एवारनेस फैगोन आरो जोंनाव मोनसे जांख्रिखांनाय फैगोन आरो बे हिसाबै फैबाय थानाय जिखिनि खेलागिरि गेलेगिरि बिथांमोननि थाखाय जोङो मोजां होननांगोन बिथांमोना जि इभेन्टखौ सायख'ना लाया मानो दिनै जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ मदद खालामदों स्टेट गभर्नमेन्टआ मदद खालामदों मिजिंथिदों बै जाखांफुनाय गेलेगिरि बिथांमोना दिनै डिस्ट्रिक्ट बा स्टेट बा नेसनेल इन्टारनेसनेल बा अलिम्पिक बेबायदियाव बाहागो लानानै निश्चय देरहासार जानो हागोन बेखौ मिजिंथिदों भगेश्वर बरुवा बिथां जि एशियान गेम्सआव 1966 बेयाव बिथाङा गल्ड मेडेल मोननो हादोंमोन 800 मिटार बिथांनि मुङावनो जों दिनै बे माराथन जि हाफ माराथन बेखौ जों दिनै सेलेब्रेसन खालामनाय जादों बे जि हाफ माराथन बे जोंनि डिपार्टमेन्टनिफ्राय मोनसे इन्सट्राक्सन दंखायो गोजौनिफ्रायनो इन्सट्राक्सन फैखादोंमोन मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआ बे बार्थ एनिभार्सारि जि सेलेब्रेसन बेखौ गावबा गाव डिपार्टमेन्टआव खुंनांगौ जास्ट बेखौ जोङो मोनसे हाफ माराथन रेस जों बेखौ उदालगुरि साब डिभिजन आरो भेरगाव साब डिभिजन मोननैयाव जों खालामनाय जादोंमोन भेरगावआव साब डिभिजनखौ जों टंला लानाय जादों आरो उदालगुरि साब डिभिजनखौ जोङो अरां बेयाव लानाय जादों बिखेख बेयाव जों दिनै मोजां नांबाय जे जोंनि जि गेलेगिरि खारगिरि बिथांमोना मोजाङैनो खारबाय बिथांमोना माने खारदों मोजाङैनो जिबायदि टाइमाव खारनांगौ टाइमिं होनांगौ होदों बेयाव गासै जों मिनिमाम जों मोननो हादोंमोन जों 32नि एबाब जों पार्टिसिपेन्ट मोनदों बिथांमोना मोजां टाइमिंनि गेजेरजों खारबाय गासिबो फिट जोङो बेयाव माखासे मिनिमाम माबा मोनसे जोङो बिसोरनि थाखाय देहाखौ मोजां लाखिनायनि हाथों बेनि थाखाय जोङो मोनसे जोंनिफ्राय मोनसे कनसलेसन जों माबा प्राइज लाखिनाय जाबाय औ देरहासार जाबाय बा पजिसन मोनबाय बिथांमोननि थाखाय मा नोंथांमोना बान्था होनाय जादों जोङो फार्स्ट पजिसननि थाखाय जोङो 7,000 बिदि होनाय जादों आरो सेकेन्डनि थाखाय 5,000 आरो थार्डनि थाखाय 3,000 आरो कनसलेसन जोङो 1,000 जों साबानि थाखाय जोङो बेखौ खालामनाय जादों आरो बेजों लोगोसे जोङो सार्टिफिकेट इसु खालामदों बेखौ जोङो फारियै बेखौ होनाय जागोन